बे गथ'फ्राखौ बिमाफोर बा बिफाफोर मानो लाबोदोंमोन? कुइसना मानो लाबोदोंमोन? बेयाव जुदि नायोब्ला जिसु ख्रिस्टखौ मानो लाबोआ? लाबोनायनिबो गोबां खारन थानो हागौ। बै समाव जिसु ख्रिस्ट जेब्लानाखि दङमोन, बै समावहाय वर्ल्डआव बुहुमाव फ्राय 80 बोसोर जिसु ख्रिस्टनि 80 बोसोरनि सिगांनो इडुकेसना स्टार्ट जाबायमोन होननानै बुंदों माखासे थिय'लजियानफ्रा। ओमफ्राय पालेस्टाइननि अबस्था, बे पालेस्टाइननि बिमाफोर बा बिफाफोर जानो हागौ बेयाव। ओमफ्राय आं गोबां कमेन्ट्रियाव नायदों बे गथ'फ्रा थाबायनो रोङामोन होननानै। बिनियाव जायफ्रानोखि लाबोदों थाबायनो रोङामोन हारसिङै, ओमफ्राय रायनोबो रोङामोन। दा बेनिखायनो बिसोरखौ लाबोदोंमोन। जेब्लानाखि लाबोयो, जिसु ख्रिस्टनाव लाबोयो, बिसोरो बामनानै लाबोदों। खायसे बामनानै लाबोयो, खायसे बानानै लाबोयो। साउथ साइडजों बानायनि नियमा गैया, साउथ इन्डिया साइडजों। जायफोर साउथ इन्डियाजों थांबाय, ओमफ्राय जोंनि बर'नि बायो। गथ' मोनोब्ला बिमा बा बिफाफ्रा बिखुङाव बायो। दा बेनिखायनो बे बामनानै लाबोनाय बा बानानै लाबोनाय जिखुनु जाया मानो, बे बिसोरखौ जिसु ख्रिस्टनाव लाबोदोंमोन। एक्सुवेलि बे बिमा बिफानि मोनसे केरेक्टारिस्टिकआव नायोब्ला बिमा बिफाफ्रा बोर गोनां। बिसोरो गावहा मोनसे सिट बायदि, बेगद बायदि बोरा सिङाव दङ। बे सिङाव बोर थानायखाय, आं बोर मोननायखाय, बा न'खरा बोर मोननायखाय फिसाफ्राबो बोर मोन्थों होननानै बे गथ'फ्राबो लाबोदों। गोबां समाव बिमा बिफाफ्रा हाया कन्ट्रल खालामनो देरनोब्ला, कन्ट्रल खालामनो हाया। ओमफ्राय जोंनि गामियाव नाय, न'खरफ्राव नाय, गुबुन गुबुन जायगायाव नाय। दा बेनिखायनो बिसोरो एकदम गोरलै अबस्थायावनो, बेबि अबस्थायावनो बिसोरो जेन जिसु ख्रिस्टआ जेन दांनानै बोर होयो। बे बिमा बिफाफ्रा लाबोनायनि गुबै ओंथिया जाबाय गावसोरनि मेगनजों अबिगथा दं बिसोरहा। जिसु ख्रिस्टआ मा मा मावखो, मा मा मावा जिसु ख्रिस्टआ? ओरैनोथ' जोङो नायोब्ला नुखागोन जिसु ख्रिस्टआ भुत होखारनाय, बेमारखौ सोखानाय, गोथैखौ फोथांनाय, दैनि सायाव थाबायनाय, ओमफ्राय बिदिनो अनेक प्रकार सोमोगोनां हाबा मावनाय जिसु ख्रिस्टआ मावबाय। दा बेनिखायनो बोलोग्रा आखाइ जिसु ख्रिस्टआ दङ। जि आखाइजों बियो गोथैफोरखौबो बोखांदोंमोन, खुरियाफोरखौ दांदोंमोन, सोखादोंमोन, बिहाल' दङ बियो, जिसु ख्रिस्टआ दङ। दा बेनिखायनो बिमा बिफाफ्रा फोथायदों। ओमफ्राय फोथायनायजों लोगोसे बिसोरो लानानै फैदों। बे बिमाफ्रा एक्सुवेलि शारिरिकनिखौ नायाखै प्रथमाव। सोल एन्ड स्पिरिट, बे इटारनिटि, थैनाय गैया। सोल एन्ड स्पिरिटआ क्रिएसनाव नायोब्ला जोङो मिथिगौ मानसिखौ इसोरा बडि, सोल एन्ड स्पिरिट दादों। गोसो, मोदोम, जिउ, मोदोम आरो जिउ आत्मा दादों। खिन्थु बयनिख्रुइबो इटारनेल जोबनो रोङा होनना बुंब्ला बे सोल एन्ड स्पिरिटआ दे बे थैया। मानसिनि देहाया जाबाय दो बायदि, माबा एक्सिडेन्ट जायो गुन्दै जालाङो, गुन्दै जालाङो। जोंनि बेगेंआ जों बोलोग्रा सानो। गोलाव सिख्ला बैसोआवहाय नायनो थाङोब्ला बिराद बोलोग्रा सानो। सोर दं आंनिफ्राय बोलोग्रासिन सोर दं होननानै सानबावो समाव। खिन्थु बेखौ नस्थ' जायो। दा बेनिखायनो बेवहाय सिङावहाय जाय बिमा बिफाफ्रा सानदोंमोन बेखौ जों हाया। मानो होनना बुङोब्ला बे इसोरनि मोजां गथ'फ्रा
गावनि न'खर गावनि जिबन बेखौ मोजाङै सोलिनो हागोन बिसोरो गावनि मोनसे साननाय दङ बिमा बिफाफोरा बिसोरो साधारनथे एक्चुअली बे सानै खोथाखौ साना बिमाफ्रा इसोर सोलायहोनो हाग्रा इसोर बियो दिनै बिमा बिफायानो जाथों जोहोलाव सिख्लायानो जाथों सोरबा जुदि जिसु ख्रिस्ट'नि मुङै गोसो सोलायनानै थाबाय नङाब्ला बे पारमानेन्ट बियो जिउआव मोनसे गोजोननाय थायो बियो जिउआव गोजोननाय थायो दा बेनिखायनो बेवहाय बुंनो थाङोब्ला जिसु ख्रिस्ट'आ इसोर ओमफ्राय बियो बोर होनो हाग्रा इसोर जेरैनोखि जसेफआ बिबौनोनो लाबोबाय बिफानो आंनि फिसाफोरखौ नों बोर होदो होननानै आङो सिगां बुंबाय नामा बेवहाय आंनि फिसाजोआ सासे मणिपुराव हाबा जादों बे बिबौनि बोर नांगौ होननाय ट्रेडिसनाव दं बिसोरना खोब फैथारखादों बोर लानो गिर्जा खालामदों जोङो प्रार्थना खालामबाय खर'आव बोर होना हरबाय जोङो बिसौफोरखौ फैथारखादों एकदम बोर नांथारखागौ होननानै बेसेबा गोदान मणिपुरा बेनिफ्राय फैनानै बोर लानानै थांदों ओमफ्राय इसोरनि अननायजों देरै गोबाव देरबाय आरो बिसोर दा बेनिखायनो बे मानोसो बे ट्रेडिसन बायदि फैगोन ना बिसिनाव दंथारो इसोरखौ फोथायनो इसोरा सिगां धन सम्पति बा जिफोर मोनसे सेकेन्डारि बियो खिन्थु इसोरनि बोर मोनोब्ला बे बयनिख्रुइबो साबसिन बियो मानो होनना बुङोब्ला एकदम बियो हायै जेबो गैया जोंनि मानसिनि आं नुबाय अनेक ख्रिस्टियान न'खर धन सम्पतिनि खुनु अभाब गैया एकदम होसोबाय थाखा फैसा बे थाखा फैसाजोंनो नस्थ' जाबाय मेट्रिकबो पास जाया माबो जाया बिदि गोबां नुबाय आङो थाखा थानो हागौ क्षमता थानो हागौ खिन्थु जुदि इसोरखौनो जुदि मिथियाब्ला जिबनाव जुदि गैयाब्ला बेयो मोनसे फेलें जानाय लाइफ दा बेनिखायनो बेवहाय गोबांथार खोथा दङ ओमफ्राय दा बेनिखायनो लाबोनाया बिमा बिफाफोर उन्दै गथ'फोर थाबायनो रोङिफोर ओमफ्राय बेयाव जेब्लानाखि जों नायो बे गथ'फोरनि केरेक्टारफोरखौ जुदि जेब्लानाखि जों नायो बे गथ'फ्रा ओरै मा होनना बुङो निखुद जेबो दाय गैया बै समावहाय ओरै फारसे जेब्लानाखि जों नायो ओरै गथ'फोरखौ लाबोनाय समावबो समस्या जादों दा सोरहा शिशुफ्रा रायदों होननानै सिगिदों होननानै बे पइन्टआव जेब्लानाखि जों नायो दानि समाव दा मा होनना बुङो गेदेर गेदेर मोनसे प्रिचारफोर थायो इभान्जेलिस्टफोर थायो जेनेबा दिनकरनमोन गुबुन गुबुन मोनसे माबाफोर भारतनि बा बिदेशनि इभान्जेलिस्टफोर बिसोरखौ मोननो हानाया बिराद गोब्राब बिसोरनो बडिगार्ड थायो पलिटिकेल लिडारफोर बायदि ओमफ्राय लाइन लानानैसो नुजानो हायो ओमफ्राय माखासेफ्रा नुनोबो मोना थांनोबो हाया बेबायदियावहाय थिग बेबायदिनो शिशुफ्राबो गार्ड होदोंमोन जिसु ख्रिस्ट'खौ जिहेतु फुंनिफ्राय सानफा खुनु रेस्ट गैखाया ओमफ्राय बिराद मेङो दा बेनिखायनो बे मेंनाय देहा लानानै आरो गोरलै गोरलैफोरखौसो लाबोबावबाय जायफ्रानोखि आहार जाग्रा गथ'फोर दावराव दावसिबो खालामनो हागौ गाबनोबो हागौ आरो बिदिखौसो लाबोबावबाय होननानै गोरलैफ्रा बिदिनो गेदेरफोरनि सायाव अबगिया खालामजानाय बायदि ना गोरलै गोरलैफोरसो बे बिसोरो मा रोंगौ नेवसि जायो गोरलै गोरलैफ्रा बेबायदिनो शिशुफ्राबो नेवसिदोंमोन ओमफ्राय जेसेबांनाखि जिहुदिफोरनि लिडारफोर दङ थिग बेबायदिनो गोदोनि समाव बे जिसु ख्रिस्ट'नि समाव सदुके फरिसिफ्रा गोरलैफोरखौ बारा खेयाल खालामा बिसोर शिशुफोरनावबो बे केरेक्टार थादों जिसु ख्रिस्ट'आ उन्दुनो मोना जानाय थिग गैया हाजार हाजार मानसिफोर बेमार सोखानाय मानायल' बेस्थ' थायो मानो लाबोदों नोंसोरलाय दिगदार खालामोलाय लांफिन दालाबो दिगदार दाहोसै बे शिशुफ्रा बेबायदिनो रायदों होननानै
जिसु खृष्ट रेस्ट मोनांगौ फारसेथिङै मोजां फारसेथिङै गाज्रि रेस्टआ मोनखा जेरावनोखि जों नुयै जाबाय हाबसिनो हायाखै खोमा मथै सिर बैल' दांनानै 18 बोसोर थै गनाय हिनजावसाया हामदोंमोन थांनो हाया सौसिनो हाया नैखौहाय प्रभु जिसु खृष्टआ जेब्लानोखि बे शिशुफोरनि बुंनायखौ खोनाबाय हाबाब होनना बुंबाय बेस्थ' थायोब्ला गोबां समाव इरिटेट मोनो जिबना कर्नेल हिसाबै मानसि हिसाबै बडि मोदोम हिसाबै समाव बिराद मेंनायबो फैयोना ओमफ्राय जिसु खृष्टआ मा बुंखो जोङो प्रेजेन्टआव फरायला मिथियो जिसुखौ बादा हो फैनो हो आंनि खाथियाव मानो होनना बुङोब्ला जिसु खृष्टआ बे गथ'फोरनि जिबनखौ बिराद क्लियार गोग्गो नुहरदों बिसोर खृष्ट लाबोदों दा बेनिखायनो बादा हो बिसोरखौ लाबो आंनियावहाय आं बिसोरखौ आखाइ देनानै बोर होगोन सासे उन्दै पिटरनि गथ'मोन होननानै खायसे बुङो जिसु खृष्टआ बेखौ दैखांनानै पिटरनो हाबा खालामनायमोन बियो पिटराथ' दा बिनिनो फिसामोन माखासे कमार्सनि लिरगिरिफ्रा लिरदों बेखौ दैखांनानै बुंबाय जायफ्रानोखि बेबायदि गथ'फोरनि बायदि जिबना नङा बिसोरो इसोरनि रायजोआव हाबनाय नङा जायफ्रा बेबायदि क्लियार क्लिन गोग्गो जेबो बिसोरो मोनसे सिन्था खालामनो हाया गाज्रिखौ दा बेनिखायनो बेबायदि मानसिफ्रासो इसोरनि रायजोआव हाबनाय दं बिदि गोरा गोसोजों हाबनाय नङा दा बेनिखायनो बिसेसखौ जेब्लानोखि जोङो नायो साइन्स केरेक्टार होनना बुङोब्ला गथ'फोरनि स्वभाब होनना बुङोब्ला बेयाव मा बिसोरनि केरेक्टारा गुरै जायो नम्रता जायो ओमफ्राय मोनसे जाबाय प्रथमाव बेनो हिउमिलिटि नम्रता गुरै ओमफ्राय दिसिप्लिन नायोब्ला जों नुगोन डिपेन्डेन्ट बिमा बिफानाव सब बिसोरो मा गासैखौबो सोनारजोबगोन बे बामनानै लांनाय गथ' आं दिनै बाजार खालामनोसै होननानै बुङो नामा बे गथ'फ्रालाय आं गस्ला बायनाय होननानै बुंगोन नामा बहायबा जायगायाव थां गुवाहाटि बा दिल्ली कालकातायाव थां आं भाराखौ आं होनायसै होनना बुङो नामा गथ'फ्रा बुंनाय नङा बिदि मानो आंनि आफा दङ दासिम बेनो दा बे थांफाग्राल' दा बेनिखायनो बिसो मिथिगौ आफायासो मिथियो दा बेनिखायनो डिपेन्डेन्सि होनना बुंनाय साहा लोंनाय ओंखाम जानाय गाननाय जोमनाय बेमार जानाय बिसोर केस थाखाबो थाया जेबो गोरलैनि मुङै बा गोरलैफ्रा बिदि बाहायनांगौ बिदिबो गैया दा बेनिखायनो टटेलि बिमा बिफानाव बिसोरो सोनारो जेबो गैया गावसोरहा ओमफ्राय फोथायनाय दङ बिसोरहा 100 बार फोथायो बिमा बिफानि सायाव ओमफ्राय बेबायदि फोथायनायजोंनो जानाय लोंनाय गाननाय जोमनाय गासैनिबो बेबस्था लाग्रा बिफा बा बिमायानो दा बेनिखायनो टटेल डिपेन्डेन्सि ओमफ्राय ट्रास्ट होनना बुंनाय फोथायनाय बियो थायो बिसोरनावहाय दा बेनिखायनो बेवहाय जोङो बे गथ'फ्रा बेबायदि जायाब्लाना कनभार्जननि उनावहाय सासे बेक्तियाबो बिदिनो गोरलै गथ' बायदि जायो पौला सिगां अहंकारमोन सौल नाममोन कनभार्ट जानायनि उनाव मा जाखो पौल जाबाय पौलनि अर्थआ गोरलैसिन बयनिख्रुइ आं गासैखौबो बावजोबनो हायो होनना बुंदों बियो खिन्थु सिगां हायामोन अहंकार दंमोन दुगा दंमोन लार्नेड मानसिमोन बियो इडुकेसन हाई मोननाय मानसिमोन जेला जिसु खृष्टखौ लोगो मोनबाय अब्ला बै गावनि संसारनि रोंनायखौ आइ काउन्ट देम बाट डां होननानै आं गोबोरसो सानबाय होननानै पौला बुंदोंलै फिलिपिया पुत्र 2 नायोब्ला 2:3 नायोब्ला दा बेनिखायनो जायफ्रानोखि जिसु खृष्टजों लोगो मोनबाय थाबाय बेयाव गुरै गोसोआ थायो गोरोबनाय गोसोआ थायो अननाय गोसोआ बोहैयो दै बायदि बोहैयो दैयाखौ रावबो रायखानो हाया सोरहा माबोरै बाहायो बेबायदिनो
समखौबो लायथानो हाया बेबायदिनो बोहैगासिनो दङ बे समखौ लानानैनो सोरबा गोरों गोरा जायो सोरबा गेदेर मानसि जायो बेबायदिनो इसोरा दान होबाय दा बेनिखायनो जोंबो गोसोआव लाखिनाया मोजां बे जिसु ख्रिस्ट'खौ मोननाय होनोब्ला कनभार्सन जायोब्ला गोसो सोलायोब्ला बेयाव बे अहंखार दुगा साननाय आंहा बिदि दं होनना बुंनाय सखिय'आबो दुगामोन सिगां जेला जिसु ख्रिस्ट'खौ लोगो मोनबाय रान्दि दुखुखौ थगायदोंमोन आङो बिसोरनो 4 गुन हरफिननायसै आं जायखौ थगायदों गैलिया बेहा जेबो आंनि गोसो सोलायनाय बिदिनो दा उन्दैफोरा बेबायदिनो इसोरजों थानायखाय बे इसोरखौ बिसेसकै पास्ट प्रेजेन्ट फिउचार मानसिनि जिबना थायो दा बेनिखायनो बे हल लाइफआव जोंहा कन्ट्रलिं गैया बिमा बिफाहा दा बे जिसु ख्रिस्ट'आ दं होननानै दा बेनिखायनो बेनाव लाबोथारदों फोथायनानैहाय ओमफ्राय एसेग्राब समयसानि गेजेराव एसे गेदेर जिसु ख्रिस्ट'आ इसोर बियो बिनियाव गासैबो खुला गोरलैनिफ्राय बोराय बुरैसिम जेसेबांनाखि मा समयसा लाना फैयो माबे समाव फैयो फैथों हगारना हो गोदोफोरखौ आं बिसोरखौ बोर होगोन बिनियाव मोनसे रेस्ट्रिक्सन गैया जिसु ख्रिस्ट'निफ्राय बेयो दिनै आं बुंलांबाय दा गेदेर गेदेर इभान्जेलिस्टफोरनो बडिगार्ड थायो मोना होननानै इसोर जानानै जिसु ख्रिस्ट' जानानै बिनियाव बिदि गैया गासैबो फैलाबो आंनियाव बेसे गिदिर समयसा गोनां फैदों आंनियावहाय आं बिसोरखौ नायगोन होननानै एक्सुवेलि बिब्दिसो जाफुखानांगोन मोनसे लिमिटेसन थानो नाङा जिहेतु इसोरनिसो नोंसोरो फ्रिलि इउ हेभ रिसिभ फ्रिलि गिभ नोंसोरो फ्रि हिसाबैनो मोनबाय इसोरनिफ्राय बोरखौ दा बेनिखायनो मा नोंसोरो फ्रियैनो होबायनो बेयाव जिसु ख्रिस्ट'नि गेदेर उदाहरन दा बेनिखायनो बेवहाय जोङो गोसोआव लाखिनो गोनाङा बेनो रायनाय माने बे बाधा थायोलै इसोरनाव लाबोनांगौब्ला नों इसोराव खारनांगौब्ला नों इसोराव फैनांगौब्ला मोनसे बाधा थायो सोरबा जौ लोंग्रा लोंबाय थानो सुबिदाखौ नागिरो सोरबा गाज्रि मावग्रा बेखौनो मावबाय थानो लुबैयो ओमफ्राय टटेलि गथायनाय गैया दा बेबायदि जिबना लोरबां जिबन थायो बे ख्रिस्टियानावबो मोननै जाथि दं होननानै बाइबेला जोंनो खोन्थायो जोनोमनिफ्राय जानाय ख्रिस्टियान जोनोम जाबाय ख्रिस्टियान न'खराव बेबो ख्रिस्टियान जाबाय ओमफ्राय बर्न एगेन ख्रिस्टियान जहननि 3:2 नायोब्ला जों गोदान जोनोम लायाब्ला मालाबाबो इसोरनि रायजोआव हाबनो हाया दा जायफ्रा जायखि बे पुराना जिबन गोदान जिबन बेखौ सिनायबाय बे सिनायनाय बेक्तियासो गुबै ख्रिस्टियान गोदोनि समावबो गोबां प्रकारनि ख्रिस्टियान दंखायोमोन जिसु ख्रिस्ट'नि समावबो दाबो दङ जोंनि बन्द'निफ्राय साबथ्र'नो हाया बुजायथ्र'नो हाया गोबां रोखोमनि ख्रिस्टियान दङ गोबां रोखोमनि ख्रिस्टियान न'खर दङ जेरावनाखि मा होनना बुङो न'खरब्लाबो समावहाय मा अननायनि अभाब सहभागितानि अभाब बेफोरबायदिबो थायो खिन्थु बे सायाव फैनाय नङा गोबां समावहाय जायोलै जिसु ख्रिस्ट'आबो डाइरेक्टलिनो बुंबाय जायफ्रा बे गोरलै गथ'फोरनि बायदि जानाय नङा इसोरनि रायजोआव हाबनो गोब्राब जागोन बाइबेलाव गोबां दङ आसा राजायाबो ख्रिस्टियानमोन हिन्जावा इजाबेलामोन बेनो एकदम मोजाङै खुलुमग्रा हिन्जावखौ लाबोबाय गावथ' सिगां बिराद मोजां ख्रिस्टियानमोन दिनै गेजेर ससेयाव बे हिन्जावा जे खुलुमो बेखौसो थांफाबाय आसा राजाया परिस्थिति उनावहाय गोबाव जोरासै हौवानि थैलांबाय बेफोरबायदिनो जायो दै सोलायनाय माबानाय दा बेनिखायनो जोङो बेवहाय बिसेसकै नायनांगौ आगोलैफोरनि प्रभाबफ्रा बिराद मोजां ओमफ्राय उन्दै ओमफ्राय बिसोरो मा
जेब्लायबो बिमा बिफानाव सोनारो दिनैबो प्रत्येक ख्रिस्टियानफ्रा गुबै जिबन जापन खालामनाया इसोरजों सोमोन्दो लानायजों लोगोसे मा होनना बुङो बे बुहुमावहाय जेरावनाखि जों सोलिदों बेवहायबो जोंनि न'खराव जाथों गामियाव जाथों पारपेन्डिकुलार जेरैबो मा हराइजन्टेल एकदम बेफोर मा गोरोबनाय अननाय सिबिनाय बे थानांगोन जिसु ख्रिस्ट'आ बेखौ दिन्थिलांबाय प्रेक्टिकेल लाइफआवनो बियो होलांबाय दिनै जोंनि ख्रिस्टियान न'खर ख्रिस्टियान जिबन जों माबायदि खुंदों गोबां समाव बिमा बिफाफ्रा फिसाफोरखौ गारना होयो जाहैबाय मोजां जाथों होननानै whereas गावनि जिबना गैया सोलायाखै सायाव मोजां जाजानो लुबैयो खिन्थु गावनि जिबनानो गैया सोलायनाय गैया अब्ला बेबायदि जों माबोरै सेकेन्डारि हिसाबै बोरखौ मोननो हानो बे जोंनि माबाफ्राव नायोब्ला नुगोन जिबनफ्रावहाय बेनिखायनो बे गोब्राबथार बियो दा बेनिखायनो जोङो बेखौहाय नायनाया गोनांथार ओमफ्राय आङो गल्प मोनसे बुंनानै बेजोंनो माबानो सानदों जाबाय प्रेमानन्द होननाय सासे सेंग्रा दंमोनलै बिनि बिमा बिफा हिन्दु बै इसोरखौबो मिथिया ओमफ्राय सानसेखालि मा जाखो बिसोरनि न'खराव जेलानाखि प्रेमानन्दनि बिमाया गर्भबती अबस्थायाव दंमोन बै समाव सासे मिसनारिया बे ट्रेक गस्पेल ट्रेक लानानै गिदिंनो दिले प्रेमानन्दआ जोनोम जायाखै बे बिमानि गोरबोआव दङ बे समाव मिसनारि सासे थांनानै लेखा हैदों बेखौ फरायबाय थादों फरायनो मोजां मोनदों बिमाया गोरोंखामोन ओमफ्राय जुदिव फरायनो बे लेखाखौबो दोनबाय थादोंमोन बियो गोबाव बोसोर ओमफ्राय मा जाखो प्रेमानन्दआ जोनोम जाबाय सानसे बे साल सानदों बे बिमाया प्रेमानन्दआ देरगोन लावगोन ओमफ्राय जोंनि धोरोमखौनो लाखिनानै थागोन होननानै परिसेसे देरनायजों लोगोसे बियो मा बिमाया सानदोंमोन जों ख्रिस्टियान जाया बिमा बिफा ख्रिस्टियान जाया जोङो जायोब्ला बे फिसाया माबोरै जायो ओमफ्राय बे जोनोम जाबाय देरबाय लावबाय थारैनो बियो मा जिसु ख्रिस्ट'खौबो नाजावबायनो देरनानै गोरबोनि समावसो बे ट्रेकखौ मोनदोंमोन बे लेखा फरायै सानदों जाबाय आंनि गोरबोआव फिसा सासे दङ बेबो माबायदि जायो खिन्थु उनावहाय मा ख्रिस्टियान जाथारबाय जेला ख्रिस्टियान जायो बिनो जानोबो होआखै दुवारावबो न'आवबो थाहोआखै होखारहरदों ओमफ्राय बिमाया दुखु मोनोमोन होखारहरब्लाबो ओमफ्राय गोरलैयाव सानदोंमोन बेयो जुदिও जायोब्लाबो बे ख्रिस्टियान जायोब्लाबो सासे जिसु बायदि जायोब्ला आं दुलायबियो जिसुआबो मिथिदोंमोन बिसोरबो बायरा जिसु बायदि जाथारोब्ला मोजां जागौलायबियो होननानै बे साननायाल' बिमानाव दंमोन खिन्थु गावसोर हाबाखिसै दा गुबैनो बे ट्रेकखौ मोननायजों लोगोसे फरायनायजों लोगोसे बे आसिरबादा बे गोरबोआवनो थायो जोंनिहाय गोरबोआवनो ओमफ्राय बे मोजां ख्रिस्टियान जाबाय सासे लिडार जाबाय उनावहाय बे बिमा बिफा बिदिनो समावहाय बा होनना बुंदों बे बायरासो सानदोंमोन खिन्थु रियेलिटियाव उनाव फैबाय दा बेनिखायनो जोंनियाथ' ख्रिस्टियान मानसि गोजा जोङो बयबो मिथिगौ बिसेसकै गोबांथार पइन्ट दङब्लाबो बेवहाय जों गोसोआव लाखिनाया गोनांथारा बेनो जिसुजों थानायानो समस्याबो फैनो हागौ जिसुजों थाबाय शिशुफ्रानो मोनसे समस्या बायदि जाबाय जिसुनि थाखाय गावनि चेलाफ्रानो बादा होबाय दा गोबां रोखोमै जोंहा अनेक समस्या बेल' नङा गुबुन मोनसे समस्याबो फैनो हागौ दा बेनिखायनो बेखौ जों नायबिजिरनांगौ ओमफ्राय इसोरनो जों गथायनांगौ जोंनि जिबना माबायदि जागोन दा बेनिखायनो आं बेवहाय माखासे खोथा बुंबाय
बे गथ'फोरनि जिबना बयनिख्रुइबो साबसिन ओमफ्राय बिसोरा मा होनो फोथायनाय दङ गथायनाय दङ गुरै दङ गोगो गोसो बिसोरनि गोसोआ एकदम जेबो लिरथ'वाखै बायदि गुफुर सादा लेखा बायदि खिन्थु बिमा बिफाफ्रा बेखौ लासै लासै लिरलांनांगौ फोरोंनांगौ जि दिहुने जेब्ला आहार नागारबाय बोसोरथाम जाबाय अब्ला न'आवनो बिमा बिफा दायथ' दंखायोमोन बोसोरथाम जाबायब्ला फार्स्ट बोसोराव बिसोरो मा ल'आखौनो फरायनांगौमोन बाइबेलनि जि जिनिखि ल' सेमा ओमफ्राय कमनमेन्ट फार्स्ट बोसोर जाबायला ओमफ्राय बिसोरो फार्स्ट बोसोराव पाइलट गारि बहाय मा होनना बुङो थाबिस बेखौबो गानखानांगौमोन ओमफ्राय दैलि आवरायनांगौ बियो बे फार्स्ट बोसोरनि उनावहाय बिसोरो बे गासिबो माबाफ्रा रिसुवेल माबाफ्राबो बिसोरो खालामखांखायोमोन जेरैनोखि मसिमोना रोंजोब्बायना बिमानो फोरोंखादों गासैखौबो बेबायदिनो उन्दै बैसोनिफ्राय इजराइलफोरनो बे प्रसेसा दंमोन जोंहाबो बे थानांगोन दा उन्दै समावनो दा बेनिखायनो आङो बेखौनो बुंनानै फोजोबनो सानबाय फै जों न'खर दागासिनो दङ 124 घर एकदम थुक्राझाराव दङ जोंनि न'खर जोंनि फिसा फिसौ जोङो थारैनो बिमा बिफा जोंनि जिबन खन्थेखियाखा दोलो बायदि होननानै बुंदों दोलो बायदि मानसिनि जिबना बे बायलाङो जामलाङो थैलाङो बे देहाया जोङो माब्ला थैगोन जोंहा खुनु थिग गैया खिन्थु जायहा प्रथमाव इसोरजों थागोन इसोरनो प्रथम जायगा होगोन फिसाफ्राबो फिरि बिदिनो मोनलांगोन बोराखौ दा जोंनि जेनेरेसनखौ लाखिग्राया बे फिसाफ्रानो गोदोनि समाव एसेबां थगायनाय गैयामोन जोंनि मेगनावनो जोङो नुबोजोब्बाय साइकेल गैया मटर नायनो होसोनाय बेयावनो सासे जेलामिनि सौआ मस्जिद गंसेल' दंमोन मिसनारिफोरनो एकदम बे डिजेल बा पेट्रलनि आखुन्दैखौनो मोनामखौनो मोजां मोनबाय होसो खुग्लुबनानै हान्थु आखाइ खुबैजोबो सासे सेंग्रा दाबो दङ बे सेंग्रा आं बुंनो हागौ मानसिखौ मोजां मोनो खिन्थु दानि समाव घरे गारि घोड़ा बाइक अनेक जाजोब्बाय सुबिदा जोंनि मेगनाव सोलायनाय नुबाय जों गोबाङैनो दाथ' साइकेल लानो गैलिया फ्राय इसोरा बेसेबां सोलायनाय लाबोखो ओमफ्राय बेसेबां सोलायबावगोन 10-15 बोसोरनि उनाव बेसेबां माबायदि सोलायबावगोन जों बुंनो हाया जोंनि सिगांनि जेनेरेसनफ्रा थोरि न'आव थैलांजोब्बाय दानि गथ'फ्रा मिथिनाय नंला थोरिनि न'आबो दानि गथ'फ्रा मिथिनाय नंला जोंनि सिगांनि परिबेसा हाला सोलायथारबाय दा सोलायनायजों लोगोसे फै जों गावनि न'खरफोर गावनि फेमिलि गथ' गथाय न'खरनि जेसेबां दं जों थारैनो इसोरनाव निर्भर खालामोना उन्दै गथ' बायदि ना जों गावनो बाधा जागोन बिमा बिफाफ्रालाय जुदि बाधा जायोब्ला आंबो लाबोआसै सावबो मोनथारखायो सावबो पुर'हितनि फिसाफ्रानो साव मोनबाय एलिनि फिसाज्लाफ्रा दायनाखौ बोर होदोंमोन इसोरा बे दायनि बोरा सल'मनाव थांबाय ओमफ्राय सल'मनखौ इसोरा गाज्रि मोनदोंमोन बेनो 1000 हिन्जाव दंमोन 700 जना गुबै हिन्जावखा 300 जना कन्टिउबाय होनना बुङो उपपत्नि बेबायदि गुबुन हिन्जाव हाबा खालामनानै बिनि गोसोफ्राखौबो गुबुन हिन्जावफ्रानो बे मुर्तिसो खुलुमो अब्लाबो इसोरा सिगां जि बोर होबाय बेखौ लांफिनाखिसै बियो थैजासे थासिगोन खिन्थु बिनि उनाव बिनि रायजोआ आलादा जागोन